खुलुमबाय लोगोफोर आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सानफ्रोमनि बायदिनो दिनैबो बरायनायखौ जासिहरफिनबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो मोजां दं जोंबो मोजाङैनो दं दिनै जोंहा बाबानि थैनाया बोसोरसे जालांबाय माने बोसोरसे जानायनि जोंहा फुजा होदोंमोन बे फुजा होनायखौनो आं एसे भिडिअ खालामबाय नोंथांमोननो निजेनि न'खराव मायबा मोनसे खामानि सोलिबा बेसे बेस्थ' थायो नोंथांमोनाथ' जानो हागौ मिथिखागौ ओमफ्राय मबाइलखौ लानानैथ' आं भिडिअ खालामबाय थानो हाया ओंखायनो आं मालायखौ भिडिअखौ खालामहोदोंमोन जायनि थाखाय आं भिडिअ फारि फारि बाथ्राफोरखौ बुजायना बुंनो हानाय नङा माने भिडिअखौल' खालामदों मैगं हाबाय दं बिथांमोना सेथिमोन जोब्बायानो Realization mana oh Sar apa kabar? Mazang. Nice. Oke. Innalai Sar. Mazang. Mama. Ma kabar? Mazang. Jeta Jani Mikro. Makro. Ini kan udah lah tuh. नैबे माला होनाय फट'आनो जोंहानि बाबामोन माने इनिनो दिनै बोसोरिकिया इनि थैनाया जन्म जानायनिफ्राय दिनै 2022 सनहालागै इ कमप्लिट 60 बोसोर जानानै 6 माना मा जालांबाय थैनायाव इयो 60 बोसोर जास्लाबाखैमोन एसे नांबावगौमोन दा जालांबाय नै दा 22 सनहालागै 60 जाबाय ओमफ्राय इनिनो थैनायनि दिनै सान माने बोसोरिकिया बर'आव मा होनो मिथिस्लाबासै आं ओमफ्राय दिनै बोसोरिकिया बावदो जोङो बोसोरसे गथा जाबाय जानानै नै दा गासैबो न'खरनिफोरा सासे सासे बाबानि फट' बिबार होनानै खुलुमथ्र'दो सासे गथ' गथाय बिफा बिमा फिसा गासै जिमान दं न'खराव आरो इनि बिदा फंबायफोराबो खुलुमदो गासैबो खुलुमजोब्बाय मानसिफोराबो एसे फैजोबाखैमोन दा लासै मानसिफोरा फैथादो उनावसो ओमफ्राय नै गासैबो खुलुमखांनाय उनाव आरो बै जोंहानि बाबाया रायसनगासिनो माबा माबि रायसनदो इ जाबाय बाबानि फंबाय असे फंबाय बिदा फं सानै नालाय सानैनि इयो उन्दैयामोन ओमफ्राय बैयो जोंहानि बैयो फिसाज्लाफोरा आरो माबा माबि रायसननाय उनाव जों दै 1 मिनिटनि थाखाय जों मौनव्रता अबलम्बन खालामनोसै बर'आव मा बुङो सिरियै दसे इनि आगोलनि जालांनाय स्मृतिफोरखौ जों एसे गोसोखांनोसै आरोना खर' गंग्लायनानै 1 मिनिटनि थाखाय नै दसे खालामबाय इखो फुथि सुथि फरायखांनानै बावखांनानै दा नै गाजि सेफायबाय थुगि सेफायनानै गाजि रानथ्र'दो गाजि राननाय भिडिअखौ आं आदा सासेखौ खालामनो होदोंमोन आदायानो भिडिअखौ खालामबाय 10-15 दिनसो जाबायमोन अखा सानफ्रोमबो हानानै नै दिनैसो एसे सान्दुङा दुंना होदो जायनि थाखाय जों गोबां मानसिखौनो लिंनो हायासै माने न'खरनि असे आरो खाथिनि जोंहानि सुबुरिफोर खिनिखौल' लिंनाय जाबाय माने गोबां मानसिखौनो लिंनो थाबाय আমার ইউটিউবে যাবো দেই ইউটিউবে যাবো নাইছে শেয়ার মি কেন না এই লোক গন্তা মনে শুনছে হ্যাঁ নोंसा मोखां मोखथिया मानो नोंसा मा बुंबाय थादो होदो आरो खले आरो बे मोजां जानाया माने नै थुगि बायखांनाय उनाव गासै सासे जाखांनानै दसे थाथ्र'नानै साहा पानि लोंनानै आरो ओंखामखौ होबाय ओंखाम जाफुनायावनो इ बाहेराव भितरनि जायगाया बुंजोबनायखाय बाहेराव गथ'फोरनो होदोंमोन ओमफ्राय अखायानो हाना होबाय फ्रि अन्थाव बाथावनो नै साथा हमनानै ओंखाम जादो ओमफ्राय इखिनिया आरो सायाव तिरपाल सोंदो नालाय अखा गोलैयाखै ना बेदर सब्जी आलू दालि बढ़िया जाबाय
나 쓰고서 그때 거의. 나그 자들어. 내들 그 자들. 나도. nơi ra thế này. nơi bé ông ý khang siêu này 네. bé bé đó ăn 나 동을 ăn cái gì 동을 ăn 파사 동을 à đây 이제 곧 잘렸냐? 에, 값이는 그게. 맞다 그래. 문인 가라고 문이. 이제 곧 보내 봐. 문인 가는 거래. 나 가나가 써서라. 써서디요. Sampai dong, sampai dong. Hả? Sampai dong deh. Hei, cerita tengah cerita nih. Mà thôi. Dali, apa mami dong deh nasa bedo sih dong sok. Đúng rồi. Rubah. Mà tunggu. Cái mascot. Mà. Bedor. Cái sana? Đây. Bantuin. Bantuan lagi. Ini rasa kayak Nang baru. itu. Jangan deh, kita punya mobil jangan di parak sini deh. जोंनि ग्रुपआ ओंखाम जादो जोंनि सिगाङाव आरो मोननै मोनथाम ग्रुप जादोंमोन ओमफ्राय जों गासै भिडिअखौनो खालामबाय थानो हाया भिडिअ गासै खालामनो गोनांबा भिडिअआ मार गोलाव जालाङो नोंथांमोना नायना बरिं मोनो नालाय आं गुसुं एसे खालामबाय नै जों जादों Ini ramis, idali, belar, karji, doi. Oke. Gimana? Kenapa? Nah, karji, niramis, bedor, tali, Baik. alu sungkri, doi. Oke. Saya ang. Boleh. Boleh betul. Jangan sore dengan mereka. দেখেন বাবু রে, তাহলে কিছেন বাবু? দেখেন বাবু, দে। লাগাও। Kamu ada di sini. দেখেন বাবু। Di mama dah kesen mai. नै जों जाखांनाय उनाव दा लास्टाव मावनाय दांनाय रान्धोनि संनाय खुरनायजों लोगोसे राननाय मावनाय दांनाय गासैबो जायो लास्टाव नै इसोर जाबाय दा इसोर जालायबाय जों रानना होलायबाय Sampai bisa lihat ya. Kawan saya belum kok. Không. Mình cho cái sắt. Mình cho cái sắt ra đi. Kali bisa dah. ओंखाम ओंख्रि जानाय लोंनाय जाखांना सब रेडि जाजोबनानै खामानिया एसे जोबनानै नै मोनासै खमाय आलासिफोरा थांथ'नो जाबाय मानिकपुरनि आलासिफोरा थांनो ओंखारदों नै गारि लाबोखादोंमोन भारा थांनो ओंखारनायाव लामायाव एसे दोनस'नो फैथ्र'दो जों बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि जोबजासिम नायदोंबा भिडिअखौ लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना